खुलुमबाय दिनै 7 मार्च 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव खौराङा गिबिसिन सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो 9 मार्च अदेबानि गाबोन दल जात्रानि थाखाय ओनसोलारि बन्द फोसावदों क'क्राझार जिल्लायाव क'क्राझार डिपुटि कमिशनार अफिसनिफ्राय गांसे अर्डार बिलाइनि गेजेरजों गाबोननि सानाव ओनसोलारि बन्द फोसावदों गाबोननि सानाव गासैबो सोरखारि मावख'गिरि गासैबो रेभिनिउ एन्ड मेजिस्ट्रियेल कर्ट क'क्राझार जिल्लायाव थानाय गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरजों लोगोसे गासैबो फाइनान्सियेल इन्स्टिट्यूशन एबा क'अपारेटिभ बेंकफोरा बन्द थागोन नाथाय सोलोंथाइ फसंथानफोर आरो सुबुंफोर जायफोरा आनजादजों सोमोन्दो थागोन बिथांमोननिया बन्द जानाय नङा क'क्राझार जिल्लानि अनगायैबो कामरुप मेट्र'आवबो गाबोन हलिनि थाखाय बन्द थागोन गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां अपुर्णा नार्जारीखौ AFC आन्डार 20 एशियान काप क्वालिफायार्स राउन्ड 1 गेलेनायनि थाखाय केप्टेन सायख'बाय बे गेलेनाया 4 मार्चआवनो जागायजेनदोंमोन आरो 12 मार्चआव जोबहैगोन अपुर्णा नार्जारीया AFC आन्डार 20 एशियान काप क्वालिफायार्स राउन्ड 1 गेलेनायाव भारतनि हान्जाखौ दैदेनगोन दिनै सानजौफु 1:30 रिंगायाव भियेटनामाव भारतनि हान्जाया सिंगापुरनि हान्जाजों गेलेगोन 4 निफ्राय 12 मार्चसिमनि गेजेराव जानो गोनां बे गेलेनायाव भारतजों लोगोसे भियेटनाम सिंगापुर आरो इन्ड'नेसियाया गेलेगोन राउन्ड 1आव गेलेखांनायनि उनाव राउन्ड 2नि थाखाय सायख'जागोन बेनि उनाव आजबेकिस्तानाव AFC आन्डार 20 वुमेन्स एशियान कापआव गेलेनो मोनगोन मख'नो गोनांदि जोलुर गेलेगिरि अपुर्णा नार्जारी बिथाङा क'क्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारि गामिनि थागिबि बिथाङानो बर' आइजोफोरनि गेजेराव गिबिसिन जोलुर गेलेगिरि आइजो जाय इन्टारनेशनेल लेभेलनि फुटबल गेलेगिरि पुलिसानो सानै पुलिसखौ गावथारदों जौ लोंनाय सासे पुलिसा गावजों मावफानाय सानै पुलिसखौ गावथारदों मिजोरामनि कलासिब जिल्लायाव जादों बे गावथारनाय जाथाया आसाम मिजोराम सीमानि बुवारचिप गामिनि साखाथियाव थानाय आउटपस्टआव डिउटियाव थाबाय थानाय समावनो 52 बोसोर बैसोनि हाविलदार बिमल कान्ति चाकमाया हाविलदार जे लालहरहुलुवा आरो हाविलदार इन्द्र कुमार रायनि सायाव गुलि गावदों रिपर्टनि बायदिब्ला खमैबो 15 राउन्ड गुलि गावदों बिथांमोननि सायाव उनाव गुलि गावनायनि सोदोब मोननानै गुबुन पुलिसफोरा जाथायथिलियाव नुजाथिफैदों बे समाव सासे हाविलदारा जिउ गोमाथ'वाखैमोन जायनि थाखाय बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै होननानै फोरमायथिदों आरो देहा फाहामसालियाव जोबथा हां लादों होननानै फोरमायथिदों मिजोरामनि आइजिपिआ फोरमायथिनाय बायदिब्ला हाविलदार बिमल कान्ति चाकमानि जौ लोंनाय आरो गाज्रि आखु बाहायनायखौ लानानैनो बेनि हेंथायै हाविलदार जे लालहरहुलुवा आरो हाविलदार इन्द्र कुमार रायआ अजद होदोंमोन जायनि थाखाय जौ फेनाय हाविलदार बिमल कान्ति चाकमाया बिथांमोननि सायाव गुलि गावदों खेबले खेबले मेट्रिक आनजादाव बेले-बेजे मेट्रिक आनजादनि जागायजेननाय सानावनो गोबां बेले-बेजे जानायनि उनाव फिन मैया अदेबानि समबाराव मेट्रिक आनजादनि सानखान्थि आयदानि सोंनाय बिलाइया लिक जादों आनजाद जागायनायनि माखासे घन्टानि उनावनो मबाइल गोसारदों मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइया काछारनि लखिपुरनि गनेरग्राम आनजाद मिरुआव सोंनाय बिलाइया लिक जादों बेनि अनगायैबो लखिपुर इउनियन एसएस आनजाद मिरुनिफ्रायबो फरायसाफोरनिफ्राय गोबां मबाइल हमनो मोनदों फ्राय 50 मबाइल हमनो मोनदों फरायसाफोरनिफ्राय जायनि थाखाय बेनि सायाव रिपर्ट जमा होनो बिथोन होदों सेबाया मख'नो गोनांदि जायफोर आनजाद मिरुफोराव मैयानि सानाव बेले-बेजे जादों बैफोर आनजाद मिरुआव मैयानि आनजाद सानखान्थि आयदानि आनजादखौबो केन्सेल खालामनो बिथोन होदों आरो आनजादखौ उननि समाव खुंफिननाय जागोन लोगोसे जायफोर आनजाद मिरुआव सोंनाय बिलाइ लिक जादों बेफोर आनजाद मिरुनि हेंथायै राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रायखांनो गोनांदि मेट्रिक आनजादा जागायजेननायनिफ्रायनो बायदि आनजादनि बेले-बेजे जानाय जाथायफोरा नुजाथिदों जेरै काछाराव आनजाद मिरुनि वाल बारनानै नखल हैनाय जायनि थाखाय 15खौ एरेस्ट खालामनाय जादों बिलासिपारायाव नखल लानायनि दायाव 15खौ एक्सपेल खालामनाय जादोंमोन बेनि अनगायैबो धेमाजियाव बिखुनजोनि जायगायावनो बिहामजोआ आनजाद हैनो थांदोंमोन जायनि थाखाय बेयावबो हमजानो गोनां जादों बेफोर गासै जाथायनि अनगायैबो आनजादनि नैथि सानावनो सोंनाय बिलाइ लिक जानाय आरो 50 मबाइल हमनो मोननाय बेफोर गासै जाथायखौ लानानै गोजोननाय मोनाखै होननानै फोरमायथिदों सेबाया आरो आनजाद जागायजेननायनि 9 रिंगानि उननिफ्रायनो सोंनाय बिलाइया मबाइल गोसारनायनि इसाराया मोजां नङा बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों नोजोर होनो नांगोन होननानैबो बुंथिदों सेबानिफ्राय
गुबुन फारसेथिं सासे बिजाथिया पुलिसजों खाजानाय थासारियावनो मेट्रिक आनजाद होनो थाखाय फैदों। थांनाय माखासे सान सिगां हानि जेंनाखौ लानानै सरबगाव मोननै हान्जानि गेजेराव बुलायलायनाय जाथाय जादोंमोन, जेराव न' बां, गारि मथर बायदिसिना सावनाय जाथायबो जादोंमोन। बे दायावनो हमजादोंमोन मेट्रिक आनजादनि सासे बिजाथिया। बिथाङा दा कर्टनि बिथोन मोननानै पुलिसजों आखाइ खाजानायैनो मेट्रिक आनजादखौ होनो फैदों। गिबि आयदाखौ कर्टनिफ्राय बिथोन मोनैनि थाखाय आनजादखौ होफैनो हायाखैमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। सासे बर' फरायसाया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मेडिकेलनि फरायसा कमल ब्रह्मखौ गोदोनायाव दौलें फानानै थैनाय थासारियाव बोखांनो हादों। डिफु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव MBBS फरायगासिनो दंमोन कमल ब्रह्मआ। सेमिस्टार आनजादखौ मोजाङै होनो हायैनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हागौ होननानै सन्देह खालामदों। नाथाय थार जाथाया मा, बेनि सायाव दासिमबो जेबो रोखा बुंनो हाया। बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय डिफु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला कमल ब्रह्मआ सानजा कार्बि आंलं जिल्लानि बकाजियाननि थागिबिमोन। धुबरी जिल्लानि गलगन्जआव पुलिसजों हमजादों। चागलिया आउटपस्टनि तैमुर आली सोरखारा ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव हमजादों। जाय समाव पुलिस प्रशासनानो आयेन बेरेखा ड्राग्स एबा जायखिजाया फेग्रा मुवानि फालांगि खालामनायखौ हमदों, बे समाव पुलिसानो ड्राग्सनि फालांगि खालामनानै हमजादों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय जानुवारि दानाव चागलिया आउटपस्टआव गोबां बिबांनि आयेन बेरेखा ड्राग्स आरो गोबां फेग्रा मुवा हमनो मोन्दोंमोन। बे हमजानाय फेग्रा मुवाफोरखौनो पुलिसनि खाखि ड्रेस गाननानैनो फानदोंमोन तैमुर आली सोरखारा, जायनि थाखाय पुलिसजों हमजानो गोनां जादों। थांनाय 10 दाननि गेजेराव रायजोआव फ्राय 6,000 गोरलै गथ'नि जिउ खहा जादों। आसाम नेशनेल हेल्थ मिशन NHMनिफ्राय रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला 2022 मायथाइनि मे दाननिफ्राय 2023 मायथाइनि फेब्रुवारि दानसिम गोरलै गथ'नि थैनायनि अनजिमाया 5,805। बेनि सिगां थांनाय 2021 मायथाइनि मे दाननिफ्राय 2022 मायथाइनि फेब्रुवारि दानसिम 6,721 मोन, अदेबानि 31.6% खम जादों। गोरलै गथ'नि जिउ खहा जानायनि अनगायैबो जोनोम होनाय समाव बिमानि थैनायनि अनजिमायाबो गोबां जोंनि रायजोआव। थांनाय 2021 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिमनि गेजेराव सा 680 बिमाफोरनि जिउ खहा जादों आरो 2022नि मे दाननिफ्राय 2023 मायथाइनि फेब्रुवारि दानसिम सा 448 आइजोफोरनि जिउ खहा जादों, अदेबानि 34% खम जादों। बिमा आरो गोरलै गथ'नि जिउ खहा जानायनि जौखोन्दोआ खम जादोंब्लाबो जेरैबायदि खम जानांगौ बेबायदि खम जानायखौ नुनो मोननाय जायाखै रायजोआव। जिल्ला मेडिकेल कलेज गायसननायनि उनावबो बिमा आरो गोरलै गथ'नि थैनायनि जौखोन्दोआ दासिमबो नांगौ बायदि जायाखै आरो दासिमबो बेनि सायाव खामानि मावबावनांगौनि गोनांथि दंबावो। जनाइनि जामजिं 515 नं राजा लामायाव गोख्रोङै सौग्रावलायदों गंनै गारिया। गंनै गारिया मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव सानै सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। धेमाजि जिल्ला जनाइ जामजिं 515 नं राजा लामायाव सिलाफोथार मोखां जानानै थांनाय गंसे विंगार गारि नम्बर AS 07C7868 आरो सिलाफोथारनिफ्राय जनाइ मोखां जानानै फैनाय गंसे बलेन' गारि नम्बर AS 04N2511 गंनै गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायदों, जायजों गारियाव थानाय सानै सुबुङा गोब्राब जोखोम जादों। उनाव जाथायथिलियाव ओनसोलनि सुबुंफोरा नुजाथि फैनानै फाहामथायनि थाखाय सानै सुबुंखौ देहा फाहामसालियाव दैथायहरदों। मोनसे फोसावनाय मानास अट' श'रुम आरो MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन। आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? गाव गावनि मोजां मोननाय मटर साइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा MMH हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन। मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव। बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन। मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720
957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।